Beraguri PCDC मासिगिरि हिसाबै नोंथाङा फरायसाफोरखौ बरायदों दा बे बरायनाय समाव नोंथाङा मा बुंदों? आं गिबियावनो 24 निउस चेनेलखौ आङो खुलुमनाय बावहरनाय थाबाय। आङो बेवहाय मेट्रिक पास जानाय केन्डिडेटफोरखौ आङो बरायदों जाहाथे बिसोरो उन फिउचारावहाय बिसोर आरो गोजौ थाखोआव फरायनो हानाय बायदि आरो ओनसोलनि मानसिफ्रा नुनानै बिसोरखौ पास जानायखौ नुनानै जाहाथे बिसोरबो गोसो गुदुं जानानै आरो बांसिन मोजाङै फरायो बेनि थाखाय आङो बे प्रग्रामखौ खालामनाय जादों। बिसोरनो मोनसे आर'नाइ गान होनो नागिरदों आङो सन्जय सरगियारि सारखौ बिथां MCLA खौ लानानै लोगोआव लानानै आङो भैरागुरि BCDCनि चेयारमेन दा आंनि थ्रुयै आङो बेखौ प्रग्रामखौ आं खालामनाय जादों। बिसोरनो आर'नाइ गांसे फाइल मोनसे आरो पेन मोनसे नटबुक मोनसे बिदि होनानै आङो बिसोरनिखौहाय बिसोरनि गोसोखौ गोजोनग्लायनो थाखाय आङो खालामनाय जादों। साबेसे फरायसा एबा साबेसे फरायसाखौ बरायदों? आं बेयाव दा बर्थमान आंनि BCDCनि आन्दारावहाय आं मोननाय दा एट प्रेजेन्ट मोननाय हिसाबै 37 जन दङ आनजाद उथ्रिनो हानाय 37 जन दङ दा। बेनि मादाव फार्स्ट डिभिजन साबेसे? फार्स्ट डिभिजनखौ आङो दा मोननो हादों 7 जनसो मोननो हादों, बाखिया सेकेन्ड आरो थार्ड। दा बे समावहाय फरायसाफोरखौ नोंथाङा जिहेतु दिनै बरायनायनि गेजेरजों उननि फरायसाफोरखौ मा होननानै थुलुंगा हरनो नागिरदों? आङो बे बरायनायनि थ्रुयै उननि फरायग्रा सोद्रोमाफोरखौ बिसोरखौ आङो माने थुलुंगा होनो जादों जाहाथे बिसोरो गोसोआ उत्सा जानानै जाहाथे बिसोर आरो बांसिन गोजौ थाखोआव थांनो हायो बेखौ आं खावलायदों। PCDC हिसाबै नोंथांनि आखायाव थायो चेयारमेन हिसाबै बे समाव नोंथांमोननि खामानिनि बिथिङावहाय माबायदि दावगादों? खामानिनि बोथोरावथ' दा BCDCआवहाय दा बुंनो थाङोबा बारा जेबो दावगानाय जायाखै। सरखारनिफ्राय जोङो दासिमबो जेबायदि जानांगौ बेबायदि जायाखै। बे खारनाव जोंहा बहुद स्ल' जादों। दा थांनाय बानायावहाय 1.5 मास जिथु अखा हादों बेयाव बाना बहुद जाबाय, दलंफोरा बायसोमलांबाय जोंनि ओनसोलावहाय। बेफोरखौबो आङो गामिजों लोगो लानानै दा औवा दलं हेबना होदों मादों बेफोरबायदि खालामदों आङो जा हायो आंनिफ्राय आङो बिसोरनो खरस होनाय जादों। दा बे समावहाय नुनो मोनदों माखासेया बुंनो हमदों BTC सरकारावहाय बेबायदि PCDCआव गोबां फान्ड फैयाखै, मानि थाखाय फैथ'वाखै ना कर'नानि थाखाय? दा बेखौथ' जोङो बाराथ' बुंनो हाला, खारन आङो सासे सामान्य चेयारमेनसो। दा ब्लक लेभेलनि ब्लकनि खामानिखौल'सो आं मिथियो। आंनि सायाव माथ्र' जेनेबा MGNरेगा बेफोरल'सो सोलियो आरो आइवे न' बेफोर सोलायो। दा आइवे न'आव आंनाव सिगांनि 64टा दंमोन। 64आव फ्रायानो आंना माखासेया थार्ड लेभेलाव दंहैयो आरो माखासेया सेकेन्डआव दं, माखासेया फार्स्टआव दासिमबो सेकेन्ड इन्सटलमेन्ट लाथ'वाखै। माने मिस्ट्रिफोरनि खमिनि थाखाय बेखिनिया दा जादों। बे समाव PCDC सासे चेयारमेन हिसाबै रायजोफोरनिसिम नोंथांनि हामग्लायनाय, नोंथांनि मावनो लानाय बे थांखिफोरखौ मा होननानै बुंहरनो नागिरदों? आङो बेखौनो बुंनो सानदों रायजो राजाखौ, जिहेतु आङो सासे दैदेनगिरि जाबाय, आंनि BCDCनि रायजो राजाखौ बेखौनो खावलायनो सानदों जे हायो आङो बेखौ आङो गोसो खुसियै आं मावलांगोन आरो जेसेबां डेभेलप खालामनो हायो बेसेखिनिखौ आङो डेभेलप खालामलांनो नाजागोन।